दिनै क'क्राझार जिल्लायावबो फालिदों एनएलएफबिनि नैथि मुंख्लं सान फालिदों। उदालगुरि जिल्लायाव एनएलएफबि आफादा बे सानखौ फालिनायजों लोगोसे नैथि मुंख्लं सानखौ दिनै क'क्राझार जिल्लायावबो मेहेरगोनां हाबाफारि लानानै फालिदों। मख'नो गोनांदि आसाम पुलिसनि आखायाव एनएलएफबिनि एनजोंखोला जिउ गोमानो गोनां जादोंमोन। बेखौ लानानै आफादा दिनै गोबां दैदेनगिरि सोद्रोमाफोरनि बाहागो लानायाव नैथि मुंख्लं सानखौ फालिदों। बिथांमोनहा फोरमायनाय बादिब्ला जेब्लासिम एनएलएफबि आफादा थागोन अब्लासिम मुंख्लं सानखौ फालिलांबाय थागोन। लोगोसेनो सरकारजों सावरायनाया मोजाङै मोजां सोलिगासिनो दं होननानै आफादनि दैदेनगिरिया फोरमायदों। खुलुमबाय गासिबो मिडिया नोंथांमोननिसिम दिनै बे जोंनि नैथि गोथार मुंख्लं सान फालिनायाव नुजाफैनो हानायनि थाखाय। दा जोंहा दिनै 13 जुलाइ 2024 बे दिनखौहाय जोङो बोसोरफ्रामबो मुंख्लं सान हिसाबै फालिनाय जायो। मानो होनबा 2021आवहाय जोंनिनो सासे बड'लेण्ड आर्मिनि गोख्रों सोद्रोमा बिथां श्रीपुरुष नार्जारी एबा एलाइस नेम बिथांनिया एन जोंखोल मुंमोन। बियो पुलिसनि आखायावहाय गावनि जिउखौ खोमानाङो। बे दिनखौनो लोब्बा लाखिनानै जोङो जेब्लासिम एनएलएफबि आफादा थाबाय थागोन जोङो बे सानखौ मुंख्लं सान हिसाबै फालिलांबाय थागोन। गोजोन्थों। सावरायनायाथ' सोलिगासिनो दं। थारमाने जोङो सरकारनो मोनसे मेम'रेन्डामबो जों फाथायहरनाय जादों। दा ओरैनोथ' इउनिलेटरेल सिजफायार जों जानानै दं। दा सरकारनिफ्राय जेबो खौरां मोनथ'वाखै। जोङो आसा खालामो फैगौ समाव लासै लासैनो बिथांमोना जोंनो गोजोन खौरांखौ हरगोन होननानै। আজি দ্বিতীয়বাৰ হিচাপে আমি মাৰ্চ পাষ্ট ডে হিচাপে পালন কৰা হৈছে। কিয়নো আজি তাৰিখতে আমাৰ এনএলএফবি সংগঠনৰ পৰা এজন আৰক্ষী হাতত মৃত্যু হৈছিলে। সেইকাৰণে আমি বছৰে বছৰে আমি যিমানলৈকে এনএলএফবি সংগঠনটো থাকিব ইমানলৈকে আমি বছৰে বছৰে পালন কৰা যাব। এইটোৱে আৰু কি ওদালগুৰিতো পালন কৰা হৈছে আৰু কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্ট খেমতে পালন কৰা হৈছে। আলোচনা কেনেকৈ চলি আছে? আলোচনাটো ভাল চলি আছে। আশা কৰিছোঁ চৰকাৰৰ পৰা ভাল ৰিজাল্ট পাব বুলি আশা কৰিছোঁ আৰু কি। থেংক ইউ। सिक्किम रायजोआव दावबायहैनो गोसो जानाय दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआर आरो आसामनि बायजो सिक्किम रायजोआवबो दंसै दावबायारिफोरनि थाखाय गंसे बर'नि मोजां सिखोन साखोन हटेल। साया ब्रह्मनि नाजानाय आरो सामलायनायाव दायो दावबायारिफोरनि थाखाय सिक्किमनि गेंटकआव खुलिदों हटेल साइमन। गेंटकनि चिफ मिनिस्टार थाग्रा बांलानि साखाथि फ्लावार श'नि JN र'डआव बर'नि साइमन हटेल दंसै। जुदि सिक्किम रायजोआव दावबायनो थाङोब्ला नैबे हटेल साइमनआव दावबायारिफ्रा हर थानो हागोन। गासैबो खाबुगोनां साया ब्रह्मनि हटेल साइमनआव जायखिजाया समावनो दावबायारिफ्रा रुमखौ बुकिं खालामनो हागोन। लोगोसेनो सोरबाफोर दावबायारिया सिगांग्रो रुमखौ बुकिं खालामनो सानोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6296623149 आरो 7011225908 आव थोंजों स्लट लाहरनो हागोन।